बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। ओमफ्राय मैया मोनसे भिडिअ होदोंमोन आङो बाजै बुरैया लोमजानानै दंमोन। दा बाजैया मुलि जानो थाखायहाय रायजो राजानिसिम थाइसे थाइनै अनसुंथाइ बिदोंमोन। ओमफ्राय दा बे अनसुंथाइखौ हैनो थांगासिनो दङ आङो। ओमफ्राय बेजों लोगोसे सोर बेसेबां हरदों आं बेखौहाय स्क्रिनाव होना होजोबगोन, ओमफ्राय फरायथिना होजोबगोन आरोना। भिडिअखौ नायलांबाय थाबानो जाबाय। ओमफ्राय दायो आङो जोंनि न' साखाथिनि मोनसे न'खराव दंफैयो, आदिबासि आरो उरां होनो। ओमफ्राय बिसोरनि गथ'फ्रा माबायदि बर' रायलायो बेखौबो एसे नोंथांमोननोहाय खोनासंहोलांनोसै आङो, नायलांबानो जाबाय। दा नैबेबायदि ओंखाम ओंख्रि गेलेदों आरो। नै नानि, नोंनि मामियालाय बबेथि दं? न'आवसो दं। ओमफ्राय हाथायाव थाङाखै? ए, ओमफ्राय नोंना बाबाया फन हरो ना हरा? ए, बबेथो दं नो? ए, ओमफ्राय मा होनोमोनलाय नोंनि दादायालाय बबेथो थाहैखो? अमा फाराम। सासेयालाय? बे अमा फारामाव थाहैनाया मा नाममोनलाय? फिलिप। दिनैहाय मा ओंख्रि नोंसिना? अमा बेदर। ए, ओमफ्राय नैबे आं इजों उरावनि रायज्लायनोसै आरो। नोंहा नायो किसान किरास? एकासन? एनराम की? अलुआ। इनजो मल्ला? आहरा मल्ला? और बाबा किसान किरास निहार? बाबा दा बेबायदि आरो नै, ओरैबायदि गोरोंना बर'नि नोंबो बर'नि गोरों? ए, बर'निसो रायलायखायो नोंसोरनिया? जसनालाय? बोरै हाथायावसो थांदों? ए, नुबाय दा ओरैबायदि स्मार्ट खानो। ओमफ्राय नों नोंसिनि मेथाइखौ रोजाबनो रोङो ना रोङा? साद्रिनि रोजाबनो रोङा? ए, खोनासंनाय आं रोजाबनि दे। नामले काले आहे सिलिम तोरे मोर दिल में तोरे मोलती लो बेतारे ओ अमर जोराली साहिया ओ अमर सिलमी कुड़िया फूले थोड़े दिलो तो फूले कहाँ हेड़सिला रुमाले किना दिलो तो रुमाले कहाँ हेड़सिला का जाने काकू खुजिसिला। जाबाय दा? जाबाय दा? आरो खोनासंबावनाय दा? टके मुके केहेना सादी काराब केहेना होननायखौलाय रोंगोन ना रोङा नोंसोर? रोङा? मोसानो रोङो ना रोङा? ए, नादी नादी कुमाले किमब्रिसा के थोराले बाहुजु कुसुनु मुनु सावाको कादुले ताले होननायखौ रोङो ना रोङा नोंसोरलाय? नै सोलोङाखौ खिदे। दानिया सोलोंदो दे, खोनाबाय? सोलोंदो दे। दा फाइनालि सफैफिनबाय आङो नै बाजैनि न'आवहाय। ओमफ्राय एसे मोजाङाव फैबायना आं खोनादों आरो, माने मुलियाखौथ' मैया मोनानिफ्रायनो लोंबाय नालाय। आं भिडिअ लालायबाय थायाखिसै मोनानानैबो। ओमफ्राय दा बाजैया नै फिन खुन्दुं सुजुगासिनो दं आरो, गेग्रे गुग्रु ओरैबायदि इन्टारेस्ट जोंना बाजैया नै। ए, केपसुल गसे, ओमफ्राय केपसुल गसे होफैदों, ओमफ्राय फ्रेन टावल होनो ना मा होनो? नामखौ रोंलायलाङा, बेखौनो गरनै होफैदों। ओमफ्राय नै प्रेमि नोंनाव खर' सानायनि मुलि दंब्ला लाबोमाहाय अननानै, आं खुन्दुं सुजुनायनि फैसा मोनला, उलुखानायाव फैसा 100 मोननांगौ दङ, खुन्दुं हाला हैनांगौ, बे 100खौ मोनला, आं फैसाखौ मोनला बायनानै होफैफिननाय बिदि होननानै बुंदोंमोन आं। खर' सानायनि गैया आयै, निसि प्लाससो दङ, निसि प्लासआबो लोमजागायो, खर' सागायो, मोदोम सानायाबो स्रां थाङो, आं बेखौनो गरनै हैनायसै होननानै बुंदोंमोन। ओमफ्राय लाबोमाहाय अननानै बिदिब्ला लाबो होनदों आं। ओमफ्राय लाबोना होफैदों। ओमफ्राय मैया गरसे लोंबाय, दहाय गरसे लोंबाय, दा बेव एसे मोजाङाव फैदों। ओमफ्राय ओंखाम जानो हाबाय। मैयालाय सानसे जानो हाखाखै, दैबो लोंनो हायाखै। नोंनो नुफैखादों दा आगै? आंनालाय गिलायलायदोंसोला। नों नुफैलानो आं सोगोनबाय थाखादोंमोन दा, नोंनि राव खोनानानै आं खामफ्लाय होफैदों। ओमफ्राय मैयाहाय बाजैया दे बहुद गोब्राब लोमजानानै दंमोन। आङो बेरायनायनि फावैनो बाजैखौहाय लोगो मोनफैदों। ओमफ्राय आङो गोसोआव ओरैबायदि दुखु मोनखांलांदों आरो लोमजानायखौ नुनानै। ओमफ्राय दा आङो भिडिअ बानायनानै होदोंमोन। जायफोरा थाइसे थाइनै अनसुंथाइ हरनो हायो, बे बाजैनि थाखाय मुलि बायनानै जानो थाखायहाय अनसुंथाइ हरदो होननानै आङो बानायदोंमोन। ओमफ्राय बेबायदिनो भिउसआ बारा थाङाखै, मथा मथि 4Kसो थांदों आरो, 4,000सो भिउस जादों। बेनि गेजेरावनो अनसुंथाइ हरदों, जायफोरा अननानै हरदों, आङो बुहुद धन्यबाद होदों बिथांमोनखौहाय। बे बाजैया दे लोमजानानै दं, बिनि थाखाय मुलि बायना जानो थाखाय थाइसे थाइनैब्लाबो अनसुंथाइ हरनायनि थाखाय। ओमफ्राय दा
जाय जाया हरदों अनसुंथाइ आङो नैबेयावहाय टटेलि लिस्ट लाजोबनाय जादों आरोना नाम लिरनानै लाजोबनाय जादों थाइसेबो गोमायाखै ओमफ्राय दा आङो स' बख'नानै नैबे बाजैनो होनो होननानै लानानै फैबाय दा आङो जायफोरा अनसुंथाइ हरदोंमोन बे बाजैनि थाखाय आङो फारियै फरायनानै होनोसै खोनासंफालांबानो जाबाय आरोखि 1 नाम्बारावनो दङ नायस्रां बसुमतारिया हरदों जाहैबाय 100 थाखा ओमफ्राय 2 नाम्बाराव दङ बिरजय नार्जारिया हरदों जाहैबाय 100 थाखा ओमफ्राय बेजों लोगोसे 3 नाम्बाराव दङ दैमु ब्रह्म बियो हरदों जाहैबाय 200 थाखा ओमफ्राय बेजों लोगोसे प्रमल बर' बियो हरदों जाहैबाय 10 थाखा ओमफ्राय बेजों लोगोसे रिमला मोसाहारि हरदों जाहैबाय 100 थाखा ओमफ्राय बेजों लोगोसे रुफिन दैमारि बियो हरदों जाहैबाय थाइबा ओमफ्राय बेजों लोगोसे डिभिजन बसुमतारि बियो हरदों जाहैबाय 500 थाखा ओमफ्राय बेजों लोगोसे सुजल नार्जारि बियो हरदों जाहैबाय 100 थाखा ओमफ्राय बेजों लोगोसे बिक्रम गयारि बियो हरदों जाहैबाय 200 थाखा ओमफ्राय प्रदीप बसुमतारि बियो हरदों जाहैबाय 100 थाखा ओमफ्राय बेजों लोगोसे आनस नार्जारि बियो हरदों जाहैबाय थाइबा ओमफ्राय बेजों लोगोसे सोमखोर मोसाहारि बियो हरदों जाहैबाय 50 थाखा दा टटेल फैसाया जादों जाहैबाय 1470 जाहैदों आरोखि ओमफ्राय जथेस्थ' बाजेटनि थाखाय मुलि बायना जानो थाखाय थाइसे थाइनै हरबाय आङो सहाय होबाय आंनि बिसनाव गोग्लैसोनानै थानायाव जानो हाया लोंनो हाया जानायाव बिबनाङा आंखौ नुफैबाय बिबनाङा आंनि थाखाय सहाय होबाय बिनि थाखाय आं धन्यबाद होयो नोंसोरखौबो आं जे थाइसे थाइनै हरदों फंबायफोरनि थाखायबो बिनानावफोरनि थाखायबो आं रोजा रोजा साबायखर थाबाय इसोरा नोंसोरजों जेब्लायबो सहाय होफ्लायबाय थाथोंसै इसोरनिफ्राय नोंसोरो बोर गोनां जाथोंसै आं गोजोननायखौ मोनबाय आङो जे सहाय होदों जे थाइसे थाइनै हरदों बेनो आङो धन्यबादसै आं नोंसोरखौ हाजासे हामबाय होनो फंबायफोर दा आं फैसाखौ होनायसै लाबोखाबाय आं बख'नानै नोंसोरनि अननायावनो आरोना मुलि बायना जानो हाबाय इयो बाजैया बाजै लादो दे औ थेंक इउ दा जायफोरा बे बाजैनि थाखाय अननानै हरबाय बयनिसिमबो थेंक इउसै दे गोजोननाय थाथोंसै गोरलैनिफ्राय आं लोगो मोननायखाय आंखौबो बे नागारनो हाया बेखौबो आं नागारनो हाया बे आंनि थाखाय सहाय होबाय थायो लोमजानाय साजानाय बे नायफैयो जेब्लानो गाव सम मोनो होमब्लानो आंनि थाखाय बे नायफैबाय थायो थेंक इउसै गोजोनथोंसै दे गोजोनथोंसै